हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। थारमाने आंना हिन्जावा बे साइडथिंजाय माने एसे बाहेरायाव थांदोंमोन, ओमफ्राय बाहेरायाव थांनायाव थारमाने मासे जिबौ नुदों आरो ना, बिराद गिदिर जिबौआबो। आंखौनो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो ना लोगोफोर। बेसे गिदिर आंथ' नुहैयासै, दा नोंसोरजों लोगोसे आंबो नायसै आरो ना भिडिअ बानायनानै। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। बिराद गिदिर हनै औवा सिङाव हाबहैबाय। जोंलाय खायो फैथि बिराद गिदिरखा, जोंलाय खाथारो। बाब खाट्रा गिदिरलै। आसै मा लांफैदोंलाय एथ' गिदिर। मानिनांगोनलै बाब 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 बाब। थांदो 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 जा थांदो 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 जा जा थांदो थांदो। जिबौ दाफै दाफै बिराद गिदिर खारा हनै दाबो। खाट्रा गिदिरखा। थांदो बाबु थांदो थांदो थांदो। बाब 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 गिलु बालु गिदिरलै। गैला औवा सिङाव दं दाबो थाङाखै। औवा सिङावलै औवा सिङाव हाबबाय, बिराद गिदिर खारा जानला मोनला। जोंलाय खायो फैथि सिङाव हाबना थाबाय। ओइलाय दङ नै दाबो दङ गिदिरथार, बिराद गिदिर खाराखै बैलाय। बैलाय दङ बावनो, खर'आ बै हाबसोखोथाय सिङाव। औवा सिङाव हाबबाय, गोगोम गिदिरखा। बैलाय जोंलायलायना फानफ्रबनानै थाबाय सिङाव। ओइलाय नैबे गज'आ औवा मुरा गज'आ बे साजों नाहर, बै मोफ्लामलायनाया नैबे औवा गज'आब्रा मुराया, नैबे खाथिनिया बिनि साजों जोंनाया नाहर गोसोमा नुबाय। जोंलायलायनायलाय गोसोमथार। ओरै नैबे लांदांआवमोन दहाय। बैजों आवलाय हरलाय एसे खारलांथों। फावसै गबिन्द फावसै थांबाय थाय थां। ओरै सानजानिफ्राय नुहुरला, ओरै खालांसिगोन बैथिं सानजानिफ्राय आवलायहैबा। ओइलाय खारबाय खारबाय खारबाय, ओइलाय खालांबाय। ओइलाय थांथारबाय।